आलारि बावनाय खामानिखौ जों बेयाव फोजोबबाय। बेनि उद्देश्यआ जाबाय मा जोंनि बर्तमान बिटिआर आगोलनि बर' समस्याफोरखौ एसे नर्मेल खालामनानै बा जौगाहोनानै दिनैनि बे दिनाव जों बिथांमोनखौ आलारि बावनानै एसे गोसोखांदों। लोगोसे जायहा बेबायदि गिदिर खसनि थाखाय बे दुनियाव गैला बिसोरनि आत्माया जिउमाया जाहाथे सान्ति मोनो सोरगोआव, बेनिखायनो जों आलारि बावना बिथांमोनखौ जों स्मरन खालामदों, जों गोसोआव लाखिदों। आरो लोगोसे जोंनि हारिया बेबायदिनो जाथि धर्म निर्बिसेसे जाहाथे दावगालांनो हायो, जों बेखौनो जों आलारि सावनायजों सिम्बलिक हिसाबै जों बेखौ बेयाव लानाय जादों। आलारि बाथिखौ सावना नोंथाङा माबायदि गोजोननाय मोनो? आं निजेखौनो एसे गौरब बा गोग्गानाय बायदि मोनदों। मानोना आलारि बाथि सावनाय बाथ्राया बे थानाय थायै नंगौ नङै बेनिनो मोनसे जथुम आरो बेनिनो मोनसे बे हाबाफारि। आरो जाय मानसिया बे ग्रेट कजनि थाखाय गावनि जिउखौ बलिदान सेक्रिफाइस खालामलांदों, बिसोरफोरनिखौबो जोङो एसे गोसोखांदो। आरो लोगोसे जों बे हारिनि जाहाथे गुबुन जाथि बा गुबुन हारि बेफोरबो जाहाथे गोरोबना थायो, बेखायनो जोङो बे आलारि बावनाय जाबा जों सोरांनि उत्सबजों जों गोसोफोरा सोरां जाथो, आइडिया मोनथो, गियान मोनथो, बेखौनो जों प्रतीक हिसाबै बेयाव आलारि बावनाय जादों।